दिनै बेलानि अखा खामजा जोंनि खरकसा ताकुकजु शान्ति बाजारनि जे नरबो किसुक्षण आगे ससियेल मिडियायाव नुखाना जे बलंग मुया फायना थाङै गंनि आक्रमण बायबा हायाखैबा गंनि उनाव वारनानै बा जानानै थाङैनाय जेबाबो बेनि अबस्था नगै फायखा आं बेलाय मखलै मुक्ति खालायवानि खाबाय दुखुबो नांखा आबाहायखायसिनि बर'नि दिनै जे मुया फायना थाङै माहाय अबस्था रङै दङ बिनि मकल जे कायनि दं माने कायनिसे मकल करिखा यागु खायसा एकदम अलरेडि थांजां नहैनो मानो जन नायथ'जा ओमफ्राय जों माहाय बियाला दं थैबो माहाय दसाव खायफानाव आबान बिसिगतै जों सिनि जिहेतु जीवन दं बा जाना बागै जों जीवन संग्राम मा खायो ओमफ्राय आं दाबो नखराव गयनाय जे बर'नो जे मान सांनो जथन नां जे मानबिक हिसाबै नाव फाइ बन सुबाना अंखौ केवबा रांखौसे बाय हायाखाबा जारा रांखौसे रेमे एकबा बन बिनि मुताय रना प्रार्थना खायनाय पानो ईश्वरनो प्रार्थना खायपानो बन सुबाना अंखौ बिनि जे सिरियास कन्डिशन नगै आं बेलाय खा खामजाक जे माहाय दिनै ताबुक सुख दिनै रग माहायके गंनिया बाय आक्रमण खायजागै बलंग निजे जान थैथै जे हा खामनोखौ नायदों ताबुक आमनो आंनो नखबनाय नरक जे मानसा बन सुबादि फायसुबा फायबायदि हायाखाबा नगद दं किसु बिन बागै प्रार्थना खायदि आं जे खबर नामा मते बिनि जेरावबो चिकेन को अबयस गाय आबनो नरना आं खबनाय आरते जों सरकारनि तरफ फैते जे सबाय मानसा बन सुबानाय आं तिनि ट्राइबेल वेलफेयार डाइरेक्टर कक्साखा खाना बरनो आं बरनि फट' बा हायाखाबा जे डकुमेन्टस उखलाङै साबमिट खायनाय बरं गार्जेन उखलाङैनो आं जे सरकारि प्रशासनिक भाबे যতটুক जों सुबाय मानाय हायाखाबा जों पार्टिनि थाखाय जेसे सुबाय मानाय जों सुबाय दिनै बरनो दाबो आंनि संग्राव खबर नायमोन अराबो बरनो आत्मीय स्वजन दं जेहेतु गथना बरबो दङ माथो